Hello लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। नोंथांमोना गोबाङैनो खोनाफ्लेबाय थादोंमोन जानांगौ जे हाबा जायोब्ला सरकारा बै खैना गोदाननो सना बायनो थाखाय सना तलासे बिबांनि रां होयो अर्थात 40,000 रां होयो होननानै। बादिब्ला बाथ्राया बेसे सैथो आरो बेसे नंखाय? सोरनिबा थाखाय बाथ्राया 110% नंखाय, मानोना दिनैसिम रावबो सरकारा बिदि हाबा जायोब्ला रां एबा सना बायनो थाखाय रां होबोफेराखै आरो सोरनिबा थाखाय बियो 100% सैथो। बिदिब्ला नोंथांमोना मा सानबाय था, नाथाय आं दिनै नोंथांमोननो बैफोर गुलुं-गुजुं सोंनायनि फिननायखौ स्रायै बोखारनानै होनो नाजानाय जादों आरो आं बुंदों बि थारैनो सैथो। आसाम सरकारा बे रांखौ मोनगिरि एबा बेनिफिसियारि बिथांमोननो होनाय जाबाय। बिदिब्ला बे आसनिनि बागै नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन आरो जायफोर बिथांमोना अरुंधति गोल्ड स्किम आसनिनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन, बिदिब्ला बिथांमोननि थाखाय जोबोर मोजां खौरां बे भिडिअ लानानै फैनाय जादों। बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासेल' नायलांबाय था। गावनि रावजों लेटेस्ट आपडेट, इनफर्मेटिभ, इडुकेसनेल, नलेजेबल भिडिअ मोननो थाखाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो आरो जेसेबां हायो भिडिअखौ नोंथांनि लोगो लेवा बन्धु बागिफोरनो हाजासे शेयार खालामनानै हरदो जाहाथे बयबो बेफोरबायदि फायदाखौ गोरलैनो लानो हायो। नोंथांमोननो सिगाङावनो आं मोनसे भिडिअ बानायनानै होदोंमोन जे अरुंधति गोल्ड स्किमनि थाखाय माबोरै एप्लाइ खालामनो हायो आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा एलिजिबिलिटि थायोब्ला बेखौ गोरलैयैनो एप्लाइ खालामनो हायो, बेनि बागै नोंथांमोननो मोनसे भिडिअ बानायनानै होदोंमोन। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायाखैब्ला आं बेनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होना दोनगोन, नोंथांमोना बे भिडिअखौ नायाखैब्ला नायनानै लानो हागोन। दानिया नोंथांमोना बेवहाय जायफोर बिथांमोनाखि बै समाव एप्लाइ खालामदोंमोन अरुंधति गोल्ड स्किमनि थाखाय अर्थात अरुंधति गोल्ड आसनिनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन, जुदि नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामदोंमोनब्ला फाइनेलि दा आसाम सरकारा बेनि रांखौ फोसावनानै होनाय जाबाय। अर्थात मैयानि दिनाव अरुंधति आसनिनि थाखाय आसाम सरकारा बे रांखौ बेनिफिसियारि बिथांमोननो होनाय। सरकारा बे खोथाखौ मोनसे ससियेल साइटनि गेजेरजों रोखा खालामनानै होबाय जे नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों रायजो सरकारा बेवहाय फोरमायनानै होदों अरुंधति स्वर्ण उपहार आसनिर जरियते অসম চৰকাৰে কন্যাৰ বিবাহত সোণ ক্ৰয়ৰ ক্ষেত্ৰত আগবঢ়াই আহিছে আৰ্থিক বিশেষ সাহায্য। नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों बेवहाय फोरमायनानै दं अरुंधति गोल्ड स्किमनि गेजेरजों रायजो सरकारा जितु खैनानि हाबानि समाव बायनो गोनां जितु सना, बे सनाखौ बायनो थाखाय बेवहाय हेफाजाब होबोगासिनो दङ। बे खोथाखौ बेवहाय रायजो सरकारथिंजायनिफ्राय रोखायै फोरमायनानै होनाय जादों। बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों बेवहाय फोरमायनाय दङ, नोंथांमोना बेवहाय नायोब्ला नुनो मोनगोन फिसा हिन्जावनि बेसेन गोसा इयुन जागायनाय अरुंधति आसनि अनथोब होनायनि बिथांखि। बेवहाय नोंथांमोना नुदों जुलिनि बैसो जानाय फिसा हिन्जावनि जुलियाव सना बाहायनायनि थाखाय 40,000 रांनि राङारि अनसुंथाइ। बेवहाय जायफोर बिथांमोना एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोना 40,000 रांखौ चेक बुकनि गेजेरजों नङाब्ला बेंक एकाउन्टनि गेजेरजों नोंथांमोना बे फैसाखौ मोननो हाबाय। बेवहाय फोरमायनाय दङ बे बिथांखिनि सिङाव 166 देग्लाय बोसोराव 166 बेनिफिसियारि बिथांमोननो मोनगिरि बिथांमोननो बे रांखौ होनाय जाबाय आरो उननि जितु खोलोबाव सा 258 अर्थात 222 मोनगिरि बिथांमोननो बे रांखौ होनाय जागोन होननानै बेवहाय फोरमायदों। बिदिब्ला नोंथांमोनाबो जुदि दासिमबो बेनि खाबुखौ लायाखैब्ला अर्थात बेनि मुलाम्फाखौ मोननो हायाखैब्ला नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो एप्लाइ खालामनो हागोन। आं बेनि गुबुन मोनसे भिडिअखौ नोंथांमोननो बानायनानै होखादोंमोन, आं बेनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होना दोनगोन, नोंथांमोना बेखौ नायनानै लानो हागोन जे बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानांगौ। जुदि माबाफोर सोंनो थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो। जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।